लोगोफोर खावब्ला नुजाफैलायबाय गुदब्लाब्लानो एसेब्लाबो मोजां गाज्रि सावरायनोसैलाय नङा होमबा। दा जिखुनु हक नैबे साननैसोआव माने दिपेन बर' बिथांनि माखासे गोरोबनाय गोरोबैखौ लानानै माने अनेक खोथा माने सावरायदों आरो माने रायज्लायदों। दा दिनैनि दिनाव गोरोबनायखौ लानानै गोबां मानसियानो हयथ'बा गोजोननाय मोनदों आरो गोबां मानसियानो जेनेबा दिनैनि दिनाव दुखु मोनदों आरो। दा माने मोननै माने पइन्ट जानानै दं लोगोफोर, माने फारसेजों गोरोबनांगौ आरो फारसेजों गोरोबनाङा जानानै दं आरो दिनैनि दिनाव। दा दिनै बेखौ लानानै फंनैसो खोथा सावरायगोन लोगोफोर। दा दिनैनि दिनाव आङो माखासे बिथांमोनखौ लोगो हमदोंमोन आरो दा रायजो राजा माने अनेक मानसिजोंनो आं रायज्लायदों दिनैनि दिनाव। दा बिथांमोना अनेक खोथा बुंदों। दिनैसो मानो गोरोबनांगौनि खोथाया फैखो बे सोंनाय सिखारदों आरो नंगौबो। दिनै 4 बोसोर बिथांमोना माने मा होनो चाइनिस डेन्स सोलाय, इंलिस डेन्स सोलाय, बर' डेन्स सोलाय माने एकदम रंजायै बाजायै दिनै बिथांमोना 4 बोसोर दिन थांहोबाय। माखासे बिथांमोनखौ मेगनाव मोदै गहोनानै नङा होमब्ला बर' रायजो राजाफोरखौ गलाम खालामजोबनानै बिटिसिनि दंनाय माने बुस्थुफोरखौ खोमानानै लाजोबनानैब्लाबो बिथांमोना रंजाबाय थोजासे नङा होमब्ला। दा दिनै बेखौ लानानैनो गोबां मानसिया दुखु मोनदों रायजोफोर। दिनैसो मानो बिपिएफ हान्जा एबा दिनैसो मानो बर' रायजो राजाया खौसेथि जानांगौ, बेखौ अनेक खोथा माने सावरायदों रायजो राजाफ्रा। दा मोनसे आफादखौ गोख्रोङै लाखियो होनोब्ला सोर लाखियो? सापर्टारफ्रा लाखियो, नंगौना नङा? जाय सापर्टारफ्रा गोरा बा गोख्रों माने बै आफादा अरायसम गोख्रोङैनो थायो। नंखायनो दिनै सापर्टारमोननि बुंनायफोरखौ एसे खोनासंनांगोन। दिनैनि दिनाव माने पइन्टआ बबे लाइनजों खारदों, गोथों खारदोंना खेंख्रा खारदों, बेखौ नोजोर होनांगोन जोंनि साफ्रोमबो रायजो राजा एबा साफ्रोमबो जोंनि नैबे नांगालनि सापर्टारफ्रा। दा दिनै गोबां माने रायजो राजाफ्रानो दिनैनि दिनाव दुखु मोनदों। एबसु आरो इउपिपिएल बिथांमोनखौ दिनै सोंखारिनांगौ जादों। बै समाव जेब्लानाखि बिपिएफनि थाखाय माने गोनांथि सममोन, बै समाव बिथांमोना बिपिएफखौ सापर्ट होआखै। आरो बै समाव महिलारि सारा रिजनेल पार्टियानो सरकार दानांगौ बिटिसिआव होननानै खनले खनले खावलायदोंमोन, अब्लाबो बिथांमोना खोनासङाखैमोन। नाथाय दिनै बिथांमोनहा नैबे गावसिनि जेनाखि जोबनाय बोथोराव जेब्लानाखि गावसिनि पार्टिया एबा माने गावसिनि हालोदा माने बिराद जोबस्रांनायनि लामायाव फैयो, माने सेरखाय बेरखाय लेथेर फेथेर माने लामायाव फैयो, अब्लासो दिनैनि दिनाव बिथांमोना रिजनेल पार्टियानो सरकार दानांगौ होननानै एबा बर' रायजो राजाया खौसे जानांगौ होननानै दिनै दिपेन बर'आ लिरनो गोनां जादों रायजोफोर। दा दिनैनि दिनाव बेखौनो नोजोर होनानै साफ्रोमबो आइ आफा रायजो राजाफ्रा दुखु मोनदों। नाङा, खौसे जानो नाङा। दिनै इउपिपिएल एबसुआ माने जोंनि जेनाखि बिटिसिनि मोनथायफोरखौनो दिनै खोमाजोबखाबाय होनबा जोंनो मानो नांबावगौ? खौसे जामालाय मा लाब दं होननानै गोबां मानसिफ्रा बुंदों, खिन्थु आं बुङाखै रायजो राजाफोर। दा गोबां मानसियानो बुंदों मालाया जालांबाय सिंगि मागुर, जाहाथे बिपिएफआ दोल बोदला हैयाथ' होनलायनानै रायज्लायदों। दा दिनै बिपिएफ सापर्टारल' नङा, दिनै रायजो राजाफ्रानो दिनै खौसे जानायखौ लुबैयाखै बोथोरफोरखौ नाहरनानै। दा दिनैहायसो गावस्रा गोथौ हाखराव गलांनायखाय दिनै बिपिएफखौ बोखांनो थाखाय खौसे जानांगौ होननानै अनेक मानसियानो बुंदों। बे खोथाखौबो आं बुङाखै रायजोफोर। आंखौ नोंथांमोना सब समाय भुल सानो आरो आङो जेब्लायबो सरकारनि एगेन्स्टै खोथा बुङो, बिनि थाखायनो दुखु मोनो बिथांमोना, नङा होमबा? मानो बुङा? दिनै जाय सरकार बेखौसो जोंहा बुंनो मोन्थाय दं, सोरबा सरकार गैयैखौ जोंहा बुंनायनि मोन्थाय गैया। दिनैनि दिनाव बिथांमोना बिराद लाजिनांगौ। दिनै बिथांमोनखौ बुंदों
दिपेन बर' बिथांखौ अनेक आंनि सापर्टार एबा मा होनो आंनि चेनेल नायगिरि बिथांमोना अनेक माने कमेन्ट खालामहरदों। नैबे मोनसे बुंनाय बाथ्राफ्रा दिपेन बर'नि मोनसे आरो गोदान महर नङाथ' होननानै बेखौ अनेक मानसियानो बुंदों। दिनै बिथांनि बुंनाया सैथो नामा? दिनै बिथाङा माबा मोनसे गाज्रि बा माबा मोनसे लेथ्रा माने राजनिति गेलेनो थाखाय नैबे बर' रायजो राजाफोरनि माने फिल्डआव ओंखारबोलायबाय नामा होननानै अनेक मानसि रायजो राजायानो बुंदों। बेखायनो दिनैनि दिनाव माने जों बिराद सिन्था खालामनाया गोनां। जिहेथु सोरबा एबसु सोरबा UPPL दिनैनि दिनाव बिथांमोना सापर्ट होआबाबो फैगोन समफ्राव BPF हानजाया ओरैनो इजि देरहालांगोन बेखौ नुहुरनानै दिनैहाय जोंनि रायजो राजाफ्राबो बिराद माने गोख्रों जादों। नाङा होनदों, लोगो जानो नाङा, खौसे जानो नाङा, जुदाजों जाबाबो बे UPPLजों माने गोरोबलायथारनो नाङा होनदों। दा मानि थाखाय बुंदों रायजो राजाफ्रा बेखौ हमना ला माने समफ्रासो खिन्थासिगोन आरो। दा दिनैनि दिनाव बेखौबो जों साननांगोन बिथांमोना मारै बिदि बुंदों नङा होमबा? दिनै दिपेन बर' बिथाङासो ज' जानो खावलायबाय नङा होमबा? बैसोरबा गादि लुबैसुला बिथांमोना कि गावसोर रिजाइन होनानै बेयाव फैनो हागोन रायजोफोर। आरो दिनै बिथांमोना गावसिनि मोनखानाय जेनाखि पर्टफलिय'खौ माब्लाबा एंगारनो हागोन बेखौसो नोजोर होनांगौ। नंखायनो दिनैनि दिनाव माने खौसे जानांगौखौ मालाबाबो नुहुरा रायजो राजाफोर। दिनै दिपेन बर' बिथाङा बर' जाथिनि फारसे साननानै जेनेबा बुंबाय मोजांनि खोथा नङा होमबा? जानांगौ, थिगानो दं नङा होमबा? नाथाय माब्रै जागोन बेखौसो सिन्था खालामनांगौ। बै माखासे मानसिया फैगोन ना फैया? ना बिथांमोना दिनै BJPजों बैफोरबायदि लेथ्रा पलिटिकेल खालामजानायखायसो बेफोरबायदि माने गान खनफैबाय नामा होननानै दिनै बुङो रायजो राजाया बयबो। दा लोगोफोर जिखुनु जाया माथो बुंबावनो नङा होमब्ला? सम आरो बोथोरासो माने फोरमायसिगोन खौसे जागोन जाया बेफोरखौ नङा होमबा? जिखुनु नेनानै थानांगोन। आरो खौसे जायोब्ला मोजांनि खोथा, आरो जायाब्ला मा बेफोरखौ जोङो साननांसिगोन नङा होमब्ला? आरो दिनै गोबां आंनि चेनेल नायगिरि बिथांमोना बुंदों लाब गैलालै खौसे जानानै मा लाब दं, दिनै बिथांमोना दिनै थगायनानै फोजोबजोबखाबाय, दिनै खौसे जानानै मा लाब दंबावो होननानै बुंदों आरो नेक्स्ट टाइमाव जुदि प्रमद बर'नि सरकारा जुदि फैनांगौब्ला नैबे बड'लेण्डआ हेमेन्ट लेण्ड जासिगोन होननानै बिथांमोना दिनै बुंदों। आरो दिपेन बर' बिथांखौ दिनै सासे फंबाया बुंहरदों SMS-नि दारै, दिपेन बर'खौ माब्लाबाबो फोथायजाया, दिपेन बर'खौ गोरलै दासान, बिनि आन्दोआव मा दं बेखौ मिन्थिनानै लानाया मोजां होननानै दिनै बुंहरदों कमेन्टनि गेजेरजों। नाथाय आं बुङाखै रायजोफोर दुखु मोननाङा। आरो दिनैनि दिनाव UPPL एबसु बिथांमोना BJPजों सरकार सलायगासिनो दं नङा होमबा? रायजो राजाफोर दिनै बिथांमोना सालायै दिनै बिथांमोना 4 बोसोर सरकार सालायबाय। नाथाय दिनैनि दिनाव जेब्ला बिथांमोननि एगेन्स्ट पार्टिया बिथांमोनखौ जेबो खामानि डेभेलप मावनो हायाखै होनोब्ला बिथांमोना खर' थिखिनियाव अर जोङो नङा होमबा? बिराद रागा जोङो बिदि होनब्ला। खिन्थु दिनै बिथांमोननि जेनाखि एलाइन सरकार, दिनै बिथांमोनानो दिनै नोंथांमोनखौ मानो बुंनांगौ जाखो प्रमद बर'आ दिनै जेबो खामानि मावनो हायाखै होननानै? दाखालि रेवा नार्जि हारि बिथाङा मानो बुंखो रोखा रोखायै मोनसे पाब्लिक मिटिङाव नङा होमब्ला? बेखौनो दिनैनि दिनाव UPPL बिथांमोनहा सोरबा BPFनि हानजानि माने सोद्रोमाफ्रा बेफोर खोथाखौ बुंब्ला बिथांमोनहा बिराद दुखु मोनो आरो मा। दिनै नोंथांमोननि सापर्टारफ्रानो बुंबाय नङा होमब्ला? अबसे दिनै नोंथांमोना मोनबो मोजां खामानि मावनो हायाखै, दुगानानै लाब गैया नोंथांमोना। दा दिनै फैयै जोबनो थांगासिनो दं। दा दिनैनि दिनाव बिथांमोना गावसिनि जेननायखौ फैगोन 25आव माने जेनेबा गावनि महरखौ बै आयनायाव नायबा रोखा नुनाय बायदि दिनै बिथांमोना गावसिनि जेननायखौ एकदम रोखा नुहुरखाथारबाय रायजो राजाफोर। दा दिनै बेखौ लानानैसो दिनै बिथांमोना बे
बे गेमखौ गेलेनो सानखोना माखो दा बेखौबो बिराद गोथौयै साननो गोनां रायजो राजाफोर। दा ओरैबायदि गोबां पइन्ट हाबनानै थाबाय आरो बेयाव जिखुनु सम आरो बोथोरासो फोरमायसिगोन। आरो जोंहाथ' दिनै बुंनोल' हायो, गोसोनि साननायफोरखौ रायजो राजानि सिगाङाव एसे फोरमायनो हायो, नाथाय जोंहा खामानि मावनो हाया बेनो मोनसे जारला आरो नङा होमबा। दा जिखुनु हक बिथांमोनखौ जोङो फारफ्रोमनिफ्रायबो लानानै सोंखारिनांगौ जायो, जिहेथु बिथांमोना सरकाराव दं नङा होमबा रायजो राजाफोर। दिनै बिथांमोना सारा बिटिसिनि गेजेराव मा मोजां खामानि मावखो बेखौबो दिनै रायजो राजाफ्रा नुदों नङा होमब्ला, ना नुवाखै? नुयो, दिनैनि दिनाव ससियेल मिडियानि गेजेरजों नुयो। सासे मानसिया प्रेक्टिकेलि जुदि थांनानै नुयाब्लाबो नायगिदिंनो हायाब्लाबो बै बिथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों नुयो बबे जायगायाव मा जादों मा जायाखै, बबाव लामा सामा जादों बबाव जायाखै, बेखौ दिनैनि दिनाव माने थगायनो हाया बा लाखोमानो हाया दिनैनि दिनाव। दा जिखुनु दा जोंनि रायजो राजाफ्रा दासो फस्थायदों, दासो नांगौ हाग्रामा महिलारि सारखौ। हाग्रामा महिलारि सारानो गोबां मोजां मावदोंमोन होननानै दासो फस्थायगासिनो दं रायजो राजाफोर। दिनै बेखौ लानानैनो दिनै खौसे जाजानायखौ माखासे आदा आब' आदै बिदा फंबायफ्रा दिनै बाबाय, बिथांमोननि बै मावनाय खामानिखौ गाज्रि नुहुरनानै। दा बै समाव बिथांमोनहा हाइजें गोरानखौ नाङा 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 होननानै एकदम एरखे बिथांमोना दिनै 4 बोसोर माने हाइजें गोरानखौ मुगैनानै साइड लानानै थाबाय नङा होमबा। दिनै मानो नैबे समावलाय हाइजें गोरानखौ मानो नांगौ, बिराद सिन्था खालामनांगौ। दा जिखुनु दिनैहाय हाइजें गोराना बिसिबां माने गिदिर खामानियाव होयो, दा बेखौ दिनै रायजो राजाफ्रा मोनथिसिगोन आरो मा रायजो राजाफोर। आरो जोंनि बर' रायजो राजाफ्राबो मोजां होनबा गाज्रि नुयो, जाथिखौ फोजौनो नागिरनाय लामाजों लांबा माने जाथिखौ गाग्दोनाय नुयो। दा हाग्रामा महिलारि सारखौ रायजो राजाफ्रा अनेक बिदिनो सानदोंमोन नङा होमबा। दा दिनै मा नुफैखोलै रायजो राजाफ्रा नङा होमबा। दा दिनै बेखायनो गोबां रायजो राजाफ्रा बुंदों गोरोबनो नाङा, जोब्बा जोबलांथों बर' जाथिया, बे बर' जाथिया जोबनायखौनो लुबैखाथारबाय, खौसे जानो नांथारला, जोबनानै बुजिथारथोंसै होननानै दा गोबां मानि कमेन्टनि गेजेरजों बा सावरायनायनि गेजेरजों रायज्लायो लोगोफोर। दा जिखुनु हक सम आरो बोथोरखौ नेदो खौसे जानाय जायैफोरखौ। आरो फैगोन समफ्राव माने सरकार दानाया मा रोखोम दागोन बेखौबो माने 100% माने मोजाङै मिथिहरखायो रायजो राजाफ्रा नङा होमबा। दा जिखुनु आं गोबां खोथा बुंबाय, दा नोंथांमोना आंनि बुंनाय होननायफ्राव जुदि गोरोन्थि मोनदोंब्ला रायजो राजाफ्रा अननानै निमाहा होबानो जाबाय आरो।